खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी जाय बर' बिमाफोरा गावनि फिसाखौ हारिनि थाखाय दान होबाय बिथांमोननो बोसोरफ्रोमबो 10,000 राङै अनसुंथाइ होगोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मोनसे गेदेर फोसावथाय जाय बिमाया जोंनि गावसिनि फिसाफोरखौ जोंनि हारिनि थाखाय दान होनो हाबाय जों बिथांमोननो जेबो होनो हायाखै अब्लाबो बोसोरावहाय जोङो बिथांमोननो अनसुंथाइ हिसाबै 10,000 खरै मुंख्लं बिमाफोरनो होनाय जाथों होननानै मैयानि इसिनि गेजेरजों जोङो सिदान्थ लानाय जादों। नंगौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय मैयानि सानाव एक्स-एनडिएफबि, एक्स-बिएलटि आरो एक्स-एनएलएफबि जथायै बर' हारि गोग्गो समाज दानायनि सायाव गुवारै सावरायज्लायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथां रनजित बसुमतारीया बुंथिदों दि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि नाजानायाव सा 36 एनआइए केस नांनानै थानाय बारग' एनडिएफबिफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे बेल मोननो हाबाय आरो साननैसो उनाव तेजपुर जेलाव थानाय बारग' एनडिएफबिफोराबो बेल मोननो हासिगोन लोगोसे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनायनि राहा लागोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारीया। दिनै मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बिटिआर सरकारा 36 सा जोंनि एनआइए केस जानायफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जोंनि केसफोरखौ जोङो बेल मोननो हाबाय दाखालि सा 11 रिलिज जाबाय साननैसो उनाव जोंना तेजपुर जेलाव थानाय माखासे जोंनि एक्स कमरेडफोरखौबो जोङो बेल मोननो हासिगोन आरो सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जोंहा माखासे कमरेडफोर दङ बिथांमोनखौबो थाबैनो बख'नायनि जों बेबस्था लागोन। आरोबाव बिथां रनजित बसुमतारीया बुंथिबावदों दि एक्स-एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन, एक्स-बिएलटि वेलफेयार एसोसिएशन, एबसु आरो बिटिआर सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लानानै एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव मोनसे प्रप'जाल हरदों। बे प्रप'जाला जाबाय जाय बर' बिमाफोरा एबसु, एनडिएफबि, एनएलएफबि आरो बिएलटि सोमावसारनायाव गावनि फिसाखौ हारिनि थाखाय दान होबाय बिथांमोननो बोसोरफ्रोमबो 10,000 राङै अनसुंथाइ होगोन आरो साफ्रोमबो बर' बिमाफोरा माबा मोनसे जाहोननि थाखाय सरकारि आसनिनिफ्राय गोजानाव दाथाथों बे थांखिजों एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव खावलायनाय जादों होनना बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारीया। दानिया फैदो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि आबुं बाथ्राखौ जों मिथिना लानि। दिनै मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बिटिआर सरकारा 36 सा जोंनि एनआइए केस जानायफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जोंनि केसफोरखौ जोङो बेल मोननो हाबाय दाखालि सा 11 रिलिज जाबाय साननैसो उनाव जोंना तेजपुर जेलाव थानाय माखासे जोंनि एक्स कमरेडफोरखौबो जोङो बेल मोननो हासिगोन आरो सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जोंहा माखासे कमरेडफोर दङ बिथांमोनखौबो थाबैनो बख'नायनि जों बेबस्था लागोन। गासै जोंनियावहाय एनडिएफबि मुंख्लं हिसाबै 3,121 सा दङ बिनि गेजेराव 838 साखौ जोङो एक्स ग्रेसिया होनो हाबाय आरो मैया जोङो एक्स-एनडिएफबि वेलफेयार, एक्स-बिएलटि वेलफेयार आरो जोंनि आबसु आरो जोंनि गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे सिदान्थ खालामनानै जोङो एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिङावहाय जोङो मोनसे प्रप'जाल हरदोंमोन बे प्रप'जालनि गेजेरजों जायफ्रा आबसु मुभमेन्टआव जायफ्रा बिएलटि मुभमेन्टआव जायफ्रा एनडिएफबि मुभमेन्टआव एनएलएफबि मुभमेन्टआव जोंनि बर' बिमाफ्रा गाव गावनि फिसाखौ खोमाना लानो गोनां जाबाय बै बर' बिमाफोरनो जोङो एसे जोंनि नोजोराव अनसुंथाइ होनो हानाय बायदि जाय बिमाया जोंनि गावसिनि फिसाफोरखौ जोंनि हारिनि थाखाय दान होनो हाबाय जों बिथांमोननो जेबो होनो हायाखै अब्लाबो बोसोरावहाय जोङो बिथांमोननो अनसुंथाइ हिसाबै 10,000 खरै मुंख्लं बिमाफोरनो होनाय जाथों होननानै मैयानि इसिनि गेजेरजों जोङो सिदान्थ लानाय जादों आरो बेवहाय जोङो ओरैबायदि सिदान्थ लादों साफ्रोमबो बर' मुंख्लं बिमायानो जेन माबा मोनसे कारननि थाखाय खुनु गभर्नमेन्ट आसनिनिफ्राय थाथ'आलासिनो मोनालासिनो गोमानानै दा थाथों बे थांखिजों मैयानि इसे मिटिंआव पास खालामनाय जादों।